दा बर' सासे थैबाय, सावथालाबो सासे थैबाय। रायजो राजा नोंथांमोन, मानगोनां लकेल एमएलए लरेन्स इस्लारि सार बिथाङा रिलिफ केम्पआव थानाय बर' रायजो राजा बयनिसिमबो मोनसे गोजोननि रादाब, सान्थिनि रादाब लानानै फैदों। रायजो राजाफोरखौ फोथायहोनो नाजादों, कनभिन्स खालामहोनो नाजादों, जाहाथे बर'आबो सासे थैबाय, सावथालाबो सासे थैबाय आरो बे जाथायखौ गुवार खालामोब्ला, गुवार जायोब्ला सोरनिबा एसे खहा जागोन, सोरनिबा बांसिन खहा जागोन। बेखायनो सावरायनायनि गेजेरजों गोरोबलायनायाव फैबाय, बे बाथ्राखौ रायजोफोरनो फोरमायफैदों, गोजोननि रादाबखौ रायजो राजाफोरनो होफैदों, सान्थिनि रादाबखौ रायजो राजाफोरनो होफैदों। जि जायगायाव पुलिस प्रसासना पहरा नेबाय थाहैबाय, बे जायगाफोराव रायजो राजाफोरखौ थांनानै थाहैफिननो थाखाय खावलायदों। थ' बे समाव नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ नायलांदो, बिथाङा मा फोरमायलांखो। आसामनि चिफ मिनिस्टाराबो खबर लागासिनो दङ आरो आसामनि सबसे देरसिन पुलिस अफिसारा क'क्राझाराव दंफैयो, दाख्लैनिफ्रायनो दंफैयो, खबर लागासिनो दं। आर्मिफ्राबो दासो थांदोंना ओरैनिफ्राय, बिसोरबो गिदिंगासिनो दङ। गतिके माने जोंनि गेजेराव जाहाथे बर' आदिबासि दावरावआ जेन' जाथारा, बेथ' जाबाय नङा होमबा? दा बर' सासे थैबाय, सावथालाबो सासे थैबाय। दा बेबायदि जाबाय, जाहाथे बिनिफ्राय आरो बारा जाबावा। दा बेनिखायनो जेसेबां पुलिस बेंनांगौ, बाहा डिउटि होनांगौ, बेफोर गासैखौबो दा सरकारा खालामजोब्बाय। दा जोंखौ बुंदों जे रायजो राजाजों रायज्लायनानै जाहाथे रायजोफ्रा थाहैनो हायो। न'आव मोसौ मोसा दं, एसे एनै माइ दै दङ, स्कुलाव फरायगासिनो दं, नै फरिखा जानोसै। दा केम्पआव थाबाय थायोबा बे गथ'फ्राथ' फरायनायानो नंखाया, नङा होमबा? सब गिबाय थानाय जागोन। दा बेनिखायनो जायगा पुलिस केम्प दोननानै बर'खौबाबो सावथालफोरखौबाबो दोनहैनायखौ खालामसिगोन। दा बैसिना एसे बुरजा सावजादोंना सावथालफ्रा, दा बिसोर हयथ' सानसे साननैसो थानो हागौ। बिसोर थिं लाबोसान्दि, थिं थाब फैबाथ' बिसोरखौबो लांगोन। दा जोंना एसे खम जादों ना, न'खरनैल' सावजादों। बे हिसाबै जोंना बर'फ्रा थाब थांजोबनो हायो पुलिस मोनोबा, नङा होमबा? मानोना बयहाबो दा माने माइ दै दङ, मोसौ मोसा दं, नङा होमबा? दा बेबायदि जायोबा सिखावफ्राबोथ' चान्स लायो मानसि गैयाबानो, बेबायदि आरो। ओंखायनो दा सब किसु रायज्लायजोबनाय जाबाय, जायगा पुलिस थागोन। जों एसे गोसो फोरानांसिगोन, नङा होमबा? गिनायाथ' गिखायो, अब्लाबो नोङो उफाय गैया। जोङो थाहैबासो गासिबो जिनिसफ्रा थिग जागोन। गथ' गथायफोरनि फरायनाय मानाय, मावनाय दांनाय थिग जागोन। केम्पआव थाबाथ' बैहाथ' मोनायाव खस्थ' मोनबाय, नङा होमबा? सोरबा टिकेट मोनस्लाबबाय, सोरबा मोनस्लाबासै। बांनायनिफ्राय बांबाय नालाय हिसाबाबो, हिसाब बारा जाबाय। बे हिसाबै मोनायाव सोरबा मोनबाय, सोरबा मोनासै, बेबायदि खस्थ' जाबाय। जेखि जाया मानो दा दिनैनिफ्राय दा जुदि पुलिस ग्रोम ग्रोम थाफैयोबा दिनैनि बेलासिनिफ्रायबो जायफ्रा थांनो हायो, जों थांनायनि थाखायनो जों दा सानलायलायनांगौ। दा बे हिसाबै जों दा ज' बयबो बिटिसिआबो बा जों एमएलएफ्राबो बयबो जों ज' जानानै सरकारखौ मा बुंनांगौ बुंनाङा मैयानिफ्रायनो मेल मिटिं खालामनानै रायज्लायगासिनो दङ। दा नै जोंहा आदै गावबुराया होनदों दाख्लै बिदि जादों जानाया जायो बहाबा, खिन्थु अब्लाबो जोंहा जोंनि ओनसोलखौ थिग खालामनानै लानांगोन नालाय। मैयाबो जों थांदों, बिसोरनि सावथालफोरनि केम्प मोननै नायदों, बाहायबो बुंदों जोङो बेबायदि बाथ्राफोरखौ जायोबाथ' लस जागोन। स्कुल कलेज हाबनांगौ, हाथाय बाजार जानांगौ, बिसोराबो लस, जोंहाबो लसआ फारसेथिंबो जायो, फारसेल' जाया। सोरहाबा एसे बांसिन जागोन, खिन्थु सोरहाबाबो लसआ जायो। दा ओंखायनो आगोलथ' जों नुखाबाय नालाय, खननै खनथाम बायदिसिना हारियारि दाङाबाजि जाबाय, बिदिबा बिराद गोबाव माने लस जायो। ओंखायनो दा जाथों बेखौ साननानै जा नांगौ सरकारा बेखौ मदद खालामनानै मानसिफोरखौ थांफिननायनि बेब'स्थाखौ खालामनो नागिरदों। दा आंबो ओंखायनो खावलायबाय, लासै हिसाब निकास जागोन, नङा होमबा? सोरहा मा लस जादों जायाखै बेखौथ' सानसेनो मोना। खिन्थु सोलिनो थाखाय मैयानिफ्रायनो बिटिसि सरकारा मैयानिफ्रायनो माने जानाय लोंनाय आरो त्रिपाल, जि जोम, कम्बल होनायनि बाथ्राखौ मैया बुंलांदों चिफ बिथाङा। आरो सार्केल अफिसारनिफ्रायथ' बिसोरना हिसाब मोनबानो जानाय लोंनायखौ सार्केल अफिसारा बिदि हरबाय थागोन।
दा बे हिसाबै मा जादों जाया बेखौ जोंनो थाबल' खिन्थानांगौ मैया जों लिस्ट बानायनो थिननायखौ जुदि बानायबायबा बेखौ हरजोबनो हादे फट'स्टेट खालामनानै दोननांगौ सोरनोबा हरजोब्बाय आरो खनसे गोदान बानायफिनलायबाय बिदि जायो ओंखायनो सोरबा बिबाबो आजिखालिथ' खेबना लांजायो मबाइलाव लांजायो आरो नङाबा जेरक्स खालामना हरनांगौ दै आंबो खावलायनाय थाबाय लकेल MLA हिसाबै मा खालामनांगौ खालामगोन मैया मोनायाव हरबाय जों बे बर' सानैखौबो गुवाहाटियाव ट्रिटमेन्टआव मोजां जाबाय थेवबाबो बाहायथ' गैजोबा नालाय गोदान हस्पिटाल ना ओंखायनो मैया बिसोरखौबो गुवाहाटियाव हरनाय जाबाय मैया दा हजों मन्त्रि मोल्लान जों रायज्लायखानाय जाबाय जोंनि बे ट्रिटमेन्टआबो मोजां जागोन बिसोरना दै जोंनिफ्रायबो खावलायनाय थाबाय